Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनैहाय मोनसे जायगायाव थांनो थाखाय ओंखारदों। दा नोंथांमोना नायलांबाय थादो आं बबेयाव थाङो। आंनि लोगोनि न'आव थांग्रानि लामा बे। लोगोनि न'आव आलासि जाफैदोंमोन जोंहा नै लामायाव फाथो बारिसो थाबाय। जि मोजां थाना होलायदोंमोन नामा नों? नै लोगोआ फाथो बारिसो थाबायो जोंखौ सिनाया। मोखांखौ देखायानो लोगो आंना लाजियोनो बेखायनो उनथिंसो खेबबाय आं। मासिम थिनहरखो ओमफ्राय? बे बेंटलसिमल' फैयो। माबासिम गाखोलांसै नानबुसिम गाखोलांसै थाबायलांसै बेखौ लांबाय थानो हाया हाब्रुब्लाबो गाब्र ओंखायनो गिनानै फैखादों जों बेखायनो ने बेंटल बाजार kamu kok harus ya? Ini noao alasi akhirnya nih. Ini sesudah alasi jgha. Ini noao alasi akhirnya. Böyle ses. Sini kan nang nang ada. Siapa surjina so? Ayo, jangan. Halak. Bây giờ chị bạn phụ thơ giật xoay ra gì kia lại ê anh kia ayu à hả lý hai gì mẹ thử đúng không mà hay đi giải kháng là gì hai hiện gì này say đi mobile là gì này sẽ sáng lên vậy.
ओमफ्राय आं गैलाना आंजों खाफाबोनाय सासेया आंजोंनो कफि मिथिनायसै साहा लोंसै नै साहा लाबोबाय जि गोबां लोंखाबाय बे साहाखौनो बिगुमैनाव दिनैसो फैनो मोन्दों होननानै जायो लोंखाबाय दान फैनायो लोंसोयो नायलाय जानो दासो मोनलोंदों सानदों बिगुमैनाव साहा केमेरामेन जाबाय नै जोंहा ओमफ्राय नुफाबाय थायो इलायनो नारख्रेबगोन दाउ बयलार अमा बेदर दाउदै पापर ओंखाम जानोसै जों दायो Eko. Sentri. Kan bayi dah. Oh, benar. Ya, thầy khẩu ăn này ạ, nữa. Cô đang chưa lấy cô lại á? Nợ thầy. Kan itu papsan. Cô đã khẩu đấy. Zinge. Iya. Iban itu udah clear di mana ada nih sampai. जों दायो जाखांनाय ज'नो लोगोफोरजों बिदिनो रायलायलायबाय थाबाय दसे नानिजोंबो गेलेबाय बिदिनो जों टाइमखौ बारहोबाय औ दे आंना लोगोआ थांसै नै इसोरहा न'आव थांसै आरो आहाबो न'आव थांसै न'आव नै जोंना लोगोआ नै औ दे anu नुवाखै नै लाइगुलि सासे थालांबा जोङो बिदाय लालायनानै दायो न'आव फैबाय बिसोरबो थांबाय न'आव आंबो न'आव फैबाय दा जोंहा न' मोनसिगोन लामा गाज्रि मोनबाय दा भिडिअखौ आं बेहायनो फोजोबनाय जासिगोन थेंक इउ लोगोफोर जोबजासिनायनि थाखाय बाय बाय